বৰ ভাল লাগিছে ছাৰে যেনেকুৱা কৈছিল কথা দিছিল ছাৰে ৰাখিছে তো ছাৰলৈ আমাৰ অশেষ ধন্যবাদ থাকিল माबाय जों हाबनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरो हाग्रामा सारखौबो जों साबायखर होनाय जाबाय मावफुंनायनि थाखाय होगोन होननानै होमारबाय दिनै मोनमारबाय दिनै आरो सेकल' नङा सेकजों लोगोसे आरो एकाउन्टआवबो हाबनाय जाबाय बेनि थाखाय जों सारखौ गोजोननाय होबाय आरो हामबाय होनबाय दे एखौनो हाबबाय फैसाया हाबबाय 10था बेसेबां जागोनथाय 20 नामा हाबदों माने जोंना बिपिएफ जोनोम जानाय लगे लगे आंनो दंखायो दा बेखायनो आं माने थैजासिम नागाराखै बे पार्टिखौ बिपिएफखौ मोजां मोननायनि थाखायनो खारन बिथांनि थाखायनो बहुद गामियारि गावलिया ओनसोलाव माने माबा जाबाय आरामनो डेभेलप दा जोंनि हरैबो दा माबा लामा जागासिनो दं सुबाइजारनिफ्राय बलाम माबानिफ्राय बर' बाजारनिफ्राय एखेबारे माबासिम भबानिपुरसिम दा बेनि थाखाय आं माने आइपिएस माबानि सिनियर सिटिजेनसिम गोसोआवथ' गोजोननाय मोन्दों सानो निस्सय माबा मोनसे जिबनाव माबा मोनसे खालामलांनो हासिगोन बेजों आं सानो आरो हाग्रामा महिलारि सार्भिससिम थेंक इउ होननायखौ थाबाय हामबायनायखौ थाबाय मोनसे এইটো বিবাহ দৰকাৰ আগৰ পৰাই আমি কৰি আছে এইটো জন্মৰ পৰাই কৰি আছে আমি বিৰাট ভাল পাওঁ 10,000 টাকা আজি মই ভাল লাগছে আর কি কম মোক ভাল লাগছে বিবাহ দৰকাৰটা আমাৰ আৰু জীয়াই থাকিব লাগে এইটো আমি সহযোগিতা কৰিম আমাক